दिनै 2026 मायथाइनि 22 मे दिनैनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आर'नाइजों बरायदों क'क्राझार जनजाति बिधानसभा बियाबनि एमएलए सेउलि महिलारि बिथाङा। 48.38 लाख नोगोद रांजों लोगोसे एसिएस बिबानगिरि लसित कुमार दासखौ ग्रेप्तार खालामदों। आसामनि भिजिलेन्स आरो एन्टि कराप्सन डाइरेक्टरेटआ फोरमायथिदों ग्रेप्तार खालामजानाय एसिएस बिबानगिरि लसित कुमार दासनि न'आव सिग्रोमनायाव 48.38 लाख नोगोद आरो 80 लाखनि फिक्स्ड डिप'जिट सार्टिफिकेट सनानि गहेना इन्सुरेन्स पलिसि आरो रांखान्थियारि फोरमान बिलाइफोरखौ जब्द खालामनो हादों होनना मिथिहोदों। गुवाहाटीआव लेन्ड रेकर्डनि उफ्रा डाइरेक्टरेट महरै थिसनजानाय दासखौ मे दाननि 21 अक्ट'खालि ग्रेप्तार खालामदोंमोन मानोना बिथांखौ हा फाननाय गनायथिनि थाखाय न' अबजेक्सन सार्टिफिकेट एनअसि होनायजों लोब्बा गोनां 1 लाख घुस दाबिनायनि उनाव 45,000 लानाय समाव हमनो हायो। खोमथा नार्जारि बिथाङा भौमिक चन्द्र बर'नि दिथा होनायाव गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय पिएचडि डिग्रीखौ मोनफुंनो हाबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि गामिनि थागिबि रुंसारि लक्षीनाथ नार्जारि आरो समिला नार्जारिनि गिबि फिसाज्ला खोमथा नार्जारिया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' बिफाननिफ्राय भौमिक चन्द्र बर' बिथां दिथा होनायजों एनालाइटिकेल स्टाडि अफ कड मिक्सिं एन्ड कड सुइचिंनि सेलेक्टेड बड' नभेल्स आयदानि सायाव बिजिरसंनानै पिएचडि डिग्रीखौ उथ्रिसार जानानै डक्टरेट बिमुंखौ मोननो हाबाय। भारत हादराव गोदानै जोनोम मोननाय क'क्राझ जनता पार्टीनि टुइटार एक्स एकाउन्टखौ बन्द खालामनायनि सायाव राजु कुमार नार्जारि बिथाङा फेसबुक पस्टनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। बिटिसिनि दाब दाब ओनसोलाव बनसुआ 9 लाख बिफां फुलि गायनाय हाबाफारि लानायनि बायदिनो दिनै बाक्सा जिल्लानि बनसुनि आरो 64 बिएनएसएसबि गयबारि सयपातारि फाउन्डेसन गेरेमसा एनजिअ बगामाथि उत्तर गयबारि मानास सावकि इक' टाउरिजम एन्ड कनभारसेसन ससाइटिनि हेफाजाबै बाक्सा जिल्लानि मानास सावकियाव बिफां फुलिखौ गायनाय हाबाफारि लादों। नलबारि जिल्ला खुंथाया टिहु आरो माधवपुरनि गेजेराव नेशनेल हाइवे 27 आव 5 किल'मिटार इमार्जेन्सि लेन्डिं फेसिलिटि ELFखौ गनायथि होदों, जाय आसामनि नैथि हाइवे रानवे जासिगोन होनना मिथिनो मोन्दों। रनजित बसुमतारी बिथाङा फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। राजखान्थि दोहौआव आंनि गाबा सोलाया दोलो सोलायनाय सोलायैखौ लानानै बारग' EM रनजित बसुमतारी बिथाङा फेसबुक पस्टनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। राजखान्थिया सुबुंनि सायखं बायदि राजखान्थिनिफ्राय रावबो एरखेनो हाया। जानो हागौ सोरबा थोंजों आरो सोरबाया खेंसालियै राजखान्थियाव बाहागो लायो। आंबो राजखान्थियाव बेनि धोरोमखौ थोंजोङैनो सोमोन्दो लाखिदों होनना फोरमायथिदों रनजित बसुमतारी बिथाङा। भारतनि हाग्रा मानसि होननानै गोबां मिथिसार जानाय सुबुं गारांगिरि जादव पायेंआ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनो FAO एग्रिकला मेडेल होनायनि उनाव बाख्नायथिदों। जरहाटआव बिथाङा फोरमायथिदों कभिड-19 जेंनाखौ मदि बिथाङा सामलायनाय आरो आबादाव बिथांखौ गोबां बिहोमाखौ होदों। मदि बिथाङा हादोरनि थाखाय जायखौ मावदों आं बिथांखौ साबायखर होनो लुबैयो होनना पायें बिथाङा फोरमायथिदों। क'क्राझाराव दुखुनांथाव जाथाय। दलमारा गोजौ फरायसालिनि सानै फरायसुलि अनामिका बरा 15 बोसोर बैसोनि आरो सरिता लाक्रा 14 बोसोर बैसोनिखौ दलमारानि साहा बागाननि सिङाव थानाय मोनसे फुख्रिनिफ्राय गोथै देहाखौ बोखांनो हादों। जायगानि खाथियाव बिसोरनि साइकेल आरो सेन्देल मोननाय जादों, जायजों ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव सोंथि आरो जिंगा सिखांदों। ओनसोलनि थागिबिफोरा बे रहस्य गोनां जाथायनि सायाव थि महरै सुलु नायबिजिरनांगौ होननानै दाबि दैखांदों। मणिपुर पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। मणिपुरनि लामडेंआव गोबां बिबांनि हाथियार बोखांदों पुलिसआ। गं 60 हाथियारजों लोगोसे दावहायाव बाहायग्रा बेरफुसारग्रा बेसादफोरखौ बोखांनो हादों मणिपुर पुलिस बिफाना।